ओइ लोगोफोर आंना हिन्जावा एम्फौनि आदार होदों एम्फौनि ओंखाम जाखांनानै कारेन्टथ' गैया टर्च सेरबाय नै एम्फौनि आदार होदों एम्फौआबो नै बिलाइया नैबे दङ एसे ओमफ्राय बाहेरायाव दङ ओमफ्राय नै दा बे खिखौ गारग्रोबाय आरोना लोगोफोर खोमसि खोमलाव एम्फौआबो जि बुरजाखा ओरै दंबावो नै बिलाइ खाखांनानै दा होनो नागिरबाय माबाखौ बोखारग्रोबाय खिखौ खि जमा जानायखौ गारग्रोबाय नैबे खिथुनावबो दंबावो नै एम्फौआ ओरैजाय बेयाव दङ नैबेहाय दं नैबेथिं दं नैबे बिथिंजाय बांसिन ओमफ्राय नैबाव नै आग्लायलाबायनाय दंबावो एसे नै सेराव गाहायाव टर्चखौ नुखाबाय दा लोगोफोर नै 4000नि टर्चआ माबायदि ब्ला ब्ला जोंखायो गोजांलायबावा नै आंना हिन्जावा आं आरो जेकेट गानबाबो आग्रो मोना खिया ओमफ्राय एम्फौ खिया बेखौनो बुथुमगासिनो नै मुसारिनिफ्राय नैबाव दंबावो खिया सोरबाफोर एम्फौ जानोबा 100 थाखाल' फवा बारा नङा फवायाव 100 थाखाल' लोगोफोर सोरबाफोर जायोबा मोनजाथारसैबावला सप्ता खनसेनि उनाव मोनजासिगोन खाथियाव देखायनांनि ओंखायनो जाजाहां जाबाय नै लाइट जायोना जाया जाखोरा मबाइलालाय दुवेल केमेरा होनानै नायदोंमोन आङो भिडिअखौ खिया लखबदो खनसेनो गामलासो जानोसै एम्फौ खि बिराद बोरैबा सिन नांदांमोन नामोनलै औ एम्फौ थांफाबाय मासे एम्फौआ रोगां दंखायोलै लोगोफोर नै एखेबारे ओरैबो दंबावो रोगां सप्ता खनसेनि उनाव जाजासिगोन ओरैबो दङ एकदमबारे ओरैना खम आरोना एसे दङ सिङाव होमबाबो बे सानिखौल' नुबाय बुरजा दंबावो एसे गैद्रायै नङा खाथ्रा बारा गोलाव खालामलालै लोगोफोर दोनथ'नोसै बावनो